सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफाना एन्टि पचिं केम्प आरो बरिं बानायनो नागिरदों। हाग्रा बिफाननि हायाव बानायनो नागिरनायखौ इनाय दखल खालामना हाग्रा दानस्रांग्राफोरा हेंथा होदों। इनाय दखल खालामग्राफोरा हेंथा होनायाव दुंहाव थासारि सोमजिदों। इनाय दखलगिरि, हाग्रा दानस्रांग्रा, हाग्रा बिफान आरो पुलिसनि गेजेराव नारा-नाथा सोमजियो। बे जाथाया मैया चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना साखाथिनि नाखेरदारा साखाथियाव जादों। फारसेथिं सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ इनायै दानस्रांनाया सोलिगासिनो दं होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै चिरांनि डिएफअ कुन्जन बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। जायफोर हाग्रा दानस्रांनो थुलुंगा होदों बिसोरनि सायाव आयेननि राहा लानाय जासिगोन। हाग्रा दानस्रांग्राफोरा हाग्रा बिफानखौ होबथानो मोन्थाय गैया। बियो आयेन बेरेखा खामानि, जेराव सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ रैखाथि होनो थाखाय बिटिसि सरकारा गोदान मावबिथांखि लानानै एन्टि पचिं केम्प लुनो थाखाय खामानि मावनो नागिरदोंमोन। बे समाव खायसे सुबुंफोरनि थुनज्लायनायाव सरकारनि मानसिजों नारा-नाथा खालामहोनाय जाथाया जादों होननानै फोरमायो। स्किमा जाहैबाय इएमसारजों गोथौवै सावरायलायनानै जोंनि बे माने सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि बाउन्डारियाव मोनबा एन्टि पचिं केम्प लुनांगौ होननानै गोनांथिखौ नायनानै इएमसारनि बिथोन बादियै मैयाहाय फार्स्ट बे देबादानिजों सिदा थांनानै रैसुमै जिथु जोंनि मेकशिफ्ट मोनसे एन्ट्रेन्स गेट दं, बे खाथियाव माने एन्टि पचिं केम्प मोनसे लुनायनि थाखाय मैया बरिं खुरजेननो नागिरदोंमोन। बे बरिं खुरजेननो नागिरनायावनो नेशनेल पार्क सिङाव बेआइनि भाबै इनक्रच खालामनानै थानाय गासै सुबुंफ्रा फैनानै बेखौ माने बादा होफैदों। सरकारि खामानियाव बिथांमोनहा बादा होफैदों। बेयो मोनसे माने आयेननि बेरेखा हाबा जादों। सरकारनि खामानिफोरखौ बेबादि आयेन बेरेखायै माने जबरदस्ति माने होबथानो नाङा, बेयो आयेननि बेरेखा। दा खोथाया जाहैबाय माने बिगुमा गैयै मोनसे न'आव लामानि सैमा फालोआ हाबनानै थाहैबाय आरो बे बिगुमाबो गैयै बे न'आव माने गावजों गाव गेलेलायबाय, सोरबा माबा उरलुबाय, बेबादि खालामलायबाय थाबाय। जेब्ला बिगुमाया गावनि न'आव थांफिनो होमब्ला बै बिगुमाखौसो बै सैमा फालोआ सोंख्रावलाबायबाय आरोखि। बेबादि खामानि जादों मैयानि खामानिया।